Jawab apa ai bisang mari gizing sang jotang pungkahan ke jotang jawab isi ini kok terus sarang ngapelga tang male sang jotang kita sarang bagai yok sama sobat kare itu mongsa lama teh sobat kaya itu baksaba lam korozak ini dong baksaba lam kaham na himi dong baksaba lengai bathage lenglawi ai pana bakhaw kesen yok sama sobok tong nei jatan wan sulai ja abno ti ang nara ko kisi sana abo BJP ro CPM ro Arab tongi sini tipra sarabo yok sama sobat klai ini sabuto borong bakhaw ko bi phanom khana ai phanom abo ko ya tam himalaya jeng sobat ma khaimani uddesho nongkha Bini dofa bai sekelek jakmani yok salani bagai si jeng jawab kai engkai bahage bini bodolo bini nigiwo bini kok bai chole boi oro si hamkugo mudi si hamkugo manik si hamkugo ne dongile jengle bahage pheu jaknai ba abo to ngini maya norok lama korojak kaisi norok lama korolaha norok kamawi dongkha hafhar kamawi dongkha norok kipil kai hamu haisi borok monogruk sengno monognai sengno rang khoksa khokni sari nai abo bai dong yable jeng jini dofa safety engna nangnai abo ni bagi sisung soba khaibo Khura engkai Kongres CPM BJP abo bini parti jeng Arab parti khai dong kini kuno faida kari jeng kemana lama sarang tei kok kari engkai Roman script sini nangmani suitai tai village committee election abo sini tipra sarangni bagai belai ke nangmani manthai manbanta ketabu angsini tipra sa leader rokno koinai tipra motha IPFD গণমুক্তি পরিষদ বা sini জনজাতি মোর্চা BJP hindi nini elakani tipra sarokno neng subida renai neng gণতন্ত্রनि अधिकार renai henai neng coba khaigena ble gelai obo neng BJP khai ara masai matong henai neng bakha khom ta tong abai ke tong nani ko ya abo online si online neng taham jagdi saya neng taham jagdi ang sana musuh joto tipra sa edisi area tongera omo tipra mo thani bagai simia nini borok ni man thai man banta अधिकार si election mani awake अधिकार si अधिकार na sekka mane kuti bai mo sui maya rang kuti bai omono sui maya अधिकार jeng अधिकार ni bagai sistem soba khayo galai jeng tamani bagai siring tongna galai onek jaga singnu kha jompi rogo deputation mandei rogo deputation
अम्पिरगो डेपुटेशन जों मुखा आं साना मोसौ होनखा मासे नों रोमान स्क्रिप्ट नों विलेज कमिटी दे आबनो कारिनि ग्रेटार टिप्रालेण्ड आबनो दै नों समग्रनो रिङै वाइसेनो हाक्लिरिस जब माखैनाय हाक्लिरिस माखैनाय बरक ताई सामुं तुगलिया जोंनो सामुं नांलिया नों थानजाखै सिजाखा जम्पुयो किसा खलायो मानदे किसा खलायो अम्पि किसा खलायो आबो बाय पाथर कत मानो दागारनानै जतनो एकलगे थानजाखे दागारखाजि गरगरि मानाय बरक चिकन जनवाइसा दागारो तेमासा फायो तेमासा थाङि दागारो ओंमाहाय बरक चिकन मासा थाङै बरक सलाय दागार माबाय अ पाथर ताई गिरकलिया म टेक्निकल प्रॉब्लम दं सनि सबानि टेक्निकल एके आं साननि मोसुखौ नों सामुं कतयनो गाहाम के खायनाय जे बरक ब सामुं कतर नबो गाहाम के खायनाय फिया सामुं कतयनो गाहाम के खाया हंके आबर सामुं कतर नबो गाहाम के खाय माया एके जों दाबो सालायदों सबका साथ सबका विकास टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड नों दैमा बासनायनि साइ दं नोंनि न'ब्रानि दैसानि सि बासैमाया हंगलाय बाहायके दैमा बासनाय निनि न'ब्रानि दैसानि सि नों बासैमाया आं बासैमाया बाहायके दैमा बासनाय कौदबुसी साधारण विलेज कमिटी इलेक्शन नसी जों बायदखे खायरि मैया हंगलाय आबो बाय तुलना खायके टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड बिराद बेपारनि दं नों साधारण एडिसि विलेज इलेक्शन सि नों खायरि मैया कि आं ग्रेटार टिप्रालेण्ड गो सिरिमा नाहिदे ओ टेक्निक बाय वानामा सिंजा के बुनि खति अंगिया निनि सुदु काहाम जिमिस दङ रोमान स्क्रिप्ट जाल खायरि खांगलाय साधारण आवरसि आं ख्लाइमालिया बायद ख्लाइमालिया गलाय yok sama टिप्रालेण्ड ग्रेटार गेसिनि एलाका ले फांसन सिकरि नों आं बेवस्था खायमारिया पाब्लिक ना रिमालिया केबा पाब्लिक बा सालसादनो याकारि थांनाय बिले आबनो जों मासिनाय जराव जों सामुमा खायलिनाय हेसि फायदि जों सभा खायो हंगलाय कलम दैमा फैनाय थैमा फैनाय माइमा खैनाय मा लेंनाय फायखायसे जों सभा मा खायनाय दा खरबो जों आसगै दंनानै जरालिया हायके बर खाथै दं जिनि पाब्लिक दं आं आमनि बागै सारमासि के बुनो आं खरकसाना आं नाय सामानिया जोंनि टिप्रा सारकनो बाहायके जानो आं जे वान शट माने आं जे नुबै दं माने आपनो दैसा आं जदिउ अर आनि अधिकार करि सानो खरकसा बुबाग्रा दं खरकसा प्रेसिडेंट दं खरकसा जीएस दं खरकसा सीएम ईएम दं तंबायो एमएलए दं तंबायो बरनो अबार टेखायै आं साननि कक्सिनिया हायबानो आं मासाका जाजे रखा नागारबाय हामबाय टिप्रालेण्ड बहुत दूर आवनो बागै जत बाय सालायै वानसक लायै फानना लायै दै तरमा हके
बाल खेजों मा ओंखारलायनाय जोंबा जेरैखौनो फोरोंजाखाबले यासी गंबा गंसा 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 के सबाइके थुं सबाइ बैमान वाइ सबाइ मसम जागना खेताइ सबाइ मैया हनि जोंबा फोरोंजाखाबले तो आ तमुंसी जों दं हंकाय खाना किलाव ब्लक डेबटसन लैयानो सनिवो करबो लैयानो आहैया म समग्र जातिनि समस्या आंनि दंमोन समग्र बायसिमा खायनाय म लकेल कायसानि प्रब्लेम या फायदि जों सालायमानिबोथ' टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड निसाव किन्तु ब फानबाय आरो सौहैनाय जों दैसा गरै दैमुख गरैखे दैसानि इमां गरै दैसा गरैखे दैमानिसि इमां गरै दैमुख टप थप थप जरमै बांखाके दैसा यां उयां फाइ दैसा मालाय लेखे बाङै दैमा नों केन्द्र मन्त्री राज्य मन्त्री डिस्ट्रिक्ट साब डिविजन पंचायत हाइगासि स्टरे बरफ बाथागो आगासि बरफनि फांसन डेभलपमेन्टनि फांसन जोंनि डेभलपमेन्टनि फांसन कुनुस गरै हिंगा टिप्रा सारकनि बरफनो नों बाइके रमनाय बाइके बाध्य खायनाय हिंगे दैमुख सिगरिखे दैसानि इमां तामा तंनाय दैसा रानै थांनाय दैसा सिखिर रानै थांबाय खेरखा दैमा बर'नि फाइ दैमा दरनाय दैमा बरानि थांनाय हायनो जे जागाव दैमा कलक मा फानो जे जागाव तियारि दं आरासि आबाद थागौ नों पंचायत बा विलेज कमिटि बा साब जुनाल पंचायत समिति ग्राम पंचायत SDO DM माने प्रत्येकटा जागाव बरफनि फांसन दं